आङो सोर बिखौ मिथियाखै आङो पुलिसखौ दायित्व होदों जे बिखौ बरननांगौ होननानै पुलिसजों आं मैया हराव रायलायहरदों दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा मानोना बर' माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगौ जोथोन लानांगौ रैखाथि होनांगौ आरो बिथांमोनखौ मान होनांगौ दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौ खावलायो आङो सोर बिखौ मिथियाखै आङो पुलिसखौ दायित्व होदों जे बिखौ बरननांगौ होननानै पुलिसजों आं मैया हराव रायलायहरदों दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा मानोना बर' माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगौ जोथोन लानांगौ रैखाथि होनांगौ आरो बिथांमोनखौ मान होनांगौ दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौ खावलायो।